स्नि सेप्तेम्बरनिफ्राय लानानै 10 सेप्तेम्बरसिम सानब्रैनि हाबाफारि लानानै जोङो जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारि बा गेलेनाय जोङो होदोंमोन। बे खेलाखौ होदों जोंहा भैरबपुर ओनसोलनि जाय बिथाङा गोदोआव सेंग्रा बैसोआव खोब फुटबल गेलेग्रामोन। दा बिथांनि गोसोखांथियावनो बिथांनि नखरनिफ्राय फुटबलखौ होनो गोसो जानायलाय बिथांमोना जोंखौ भैरबकुन्द बांबुरगोरा क्लाबखौ बानजायनानै होनो थाखाय जोङो भैरबकुन्द बांबुरगोरा क्लाबनि जानानै आरो लोगोसे बिथांनि नखरनि सोद्रोमाफोर जयै खौसेयै बानजायनायनि गेजेरजों 7 सेप्तेम्बरनिफ्राय लानानै दिनै 10 सेप्तेम्बर बे सानब्रैनि हाबाफारि लानानै जोङो जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ खालामदोंमोन। बे हाबाफारिनिनो जोलुर बादायलायनाया जोंहा फैयै दिनै जोबथा गेलेनाय बादायलायनायमोन। बे जोबथा गेलेनाय बादायलायनायाव बाहागो लानो हादोंमोन आंग्राजुलि FC आरो गरायमारि FC। बे जोबथा गेलेनाय बादायलायनायाव उइनार जानो हादों एबा चेम्पियन सेथि बान्थाखौ मोननो हादों आंग्राजुलि FC आरो नैथि बान्थाखौ मोननो हादों रानार्स आप जानो हादों गरायमारि FC। आरो बिनि उनावनो दिनैनि सानब्रैनि हाबाफारि लानानै जि फुटबल गेलेनाय बादायलायनाय होनाय हाबाफारि, बे हाबाफारिया दिनैनि गेजेराव दिनैनि थारिखआव जोबनानै थाङो। जोङो थांनाय 26 तारिख आगस्ट खालि न'खरनि गोजा रायलायनानै रुंसारि स्टिफान बसुमतारिनि मुङाव मोनसे बुलुर गोसोखां बादायलायनाय होनो होननानै थिग बेबायदिनो जोङो न'खरनिफ्राय जानानै बांबुरगोरा इयुथ क्लाबखौहाय जोङो हेफाजाब लानानै लोगोसे गुमगाव इयुथ क्लाबखौ हेफाजाब लानानै जोङो बिथांमोननि हेफाजाबनि गेजेरजों जों बे सानब्रैनि हाबाफारि लानानै जे बुलुर बादायलायनायखौ जोङो बादाय होदों। आरो 7 अक्ट'निफ्राय लानानै दिनै 10 सेप्तेम्बर जोंहा बेयाव फाइनाल जालांबाय। आरो बे फाइनालसिमावहाय गोबांथार मोजां गेलेनायखौ जोङो नुलांदों। आरो बेबायदिनो फैगौ बोसोरफोरावबो जुदि मोजाङै मोजां जुदि थायोब्ला जों आरो फिन होलांबावगोन होननानै आसा खालामदों एबा बिथोन होदों। आरो बेबायदिनो दिनैनि बे जोबथा बादायलायनाय खेलायावहाय आंग्राजुलि FCआ सेथि बान्थाखौ मोननो हाबाय आरो नैथि बान्थायावहाय गरायमारि इयुथ क्लाब आरो बयनिफ्राय साबसिन प्लेयारनि थाखाय जों गरायमारि गेलेग्रा हान्जानो होनाय जाबाय। आरो बिनि उनावनो जेनेबा जोङो जोंनि बे दिनैनि बे सानब्रैनि हाबाफारि लानानै फुटबल बादायलायनायखौ दिनै जोबथा हिसाबै बेयावनो दोनथ'बाय। बेयाव गासै 15 टिमा बाहागो लादोंमोन। जोबथा बादायलायनाय। औ दिनै जोबथा बादायलायनाय आरो बे जोबथा बादायलायनायाबो जोबनानै थांबाय। बेखौ सोरनि बानजायनायाव खुंनाय जादों? बेखौ जोङो बांबुरगोरा इयुथ क्लाबनि बानजायनायाव माने दैदेननाय जादों। आरो बे थांखिया जोङो रुंसारि स्टिफान बसुमतारिनि मुङावहाय माने बिथाङा गोदो जोबोद बल गेलेयोमोन। थिग बेबायदिनो बिथांनि बल गेलेनाय लोब्बाखौ लानानै जोङो बिथांनि रुंसारि जादोंब्लाबो जों बिथांनि गोसोखां सानखौ लानानै जों सानब्रैनि हाबाफारि लानानै बे बुलुर बादायलायनायखौ बादायहोदोंमोन।